दिनै सनितपुर जिल्लानि सिङाव थानाय बे ढेकियाजुलि साखाथियाव पिराकाटा, बेयाव सनितपुर जिल्लानि एबसुनि बानजायनाय आरो ट्राइबेल आफादफोरनि बानजायनायाव मेहेरगोनां मोनसे बिटिआर सुक्तिनि welcome हाबाफारि लानाय जादों। आरो बे हाबाफारियाव बिटिआर बा थार्ड बड' पिस एकर्डनि सिगनेटरिस मानगोनां प्रमद बर' आरो मानगोनां गबिन्द बसुमतारी, एबसु आरो एनडिएफबिनि दैदेनगिरि आरो गोबां दैदेनगिरिफ्रा बेयाव बाहागो लादों। सनितपुर जिल्लानि रायजो राजाफ्रा बाहागो लाफैदों। आरो बेनि गेजेरजों दुलाराय बर' फरायसा आफादनि जानानै आङो दिनै जिखिनि सुबुङा बेयाव बाहागो लाफैदों, बयखौबो आङो थांनाय गोलाव समाव बड'लेण्ड सोमावसारनायाव बाहागो लाबोनायनि थाखाय, मदद होबोनायनि थाखाय, सोमावसारनायनि मोनफ्रोमबो आगानाव साखि हिसाबै बयबो बाहागो लानायनि थाखाय आं साबायखर बावदों। बिटिआर सुक्तिनि गेजेरजों दिनै बर' ओनसोलाव, बड'लेण्ड ओनसोलाव बा बिटिआर ओनसोलाव गोजोननि मोनसे थासारि फैबाय। बेयाव हाथियारनि जि सोमावसारनाय जादोंमोन, बे सोमावसारनाया दिनै एनडिएफबिनि मोनब्रै आफाद, दिनै रन्जन दैमारिनि हान्जा, गबिन्द बसुमतारिनि हान्जा, बे सावरायग्रानि हान्जा, दिरेन बर'नि हान्जा, बयबो दिनै थांनाय 27 थारिखआव भारत सरकार, आसाम सरकारजों त्रिपाक्षिक जि सुक्ति जाबाय, बिनि उनाव आर्म्स 30 जानुवारियाव गथायबाय आरो प्राइम मिनिस्टार फैबाय। दिनै मोनसे पिसफुल थासारि। आरो बे थासारिनि गेजेरजों जोंनि जि आर्म्स लानानै जि रिभलिउसन खालामदोंमोन, बेखौ जों मोनसे मोजां फिनिसिं होनो हादों। आरो बे बयनिबो बर' हारिनि थाखाय, बेयाव बे ओनसोलाव रायजो जानाय गासैबो हारिनि थाखाय बे गोजोनथावना बाथ्रा। नैथियाव, दुलाराय बर' फरायसा आफादा रेल लामा, राजा लामा, दिल्लीयाव, दिसपुराव जोङो सोमावसारदों गनतान्त्रिक भाबै। थांनाय 10 बोसोराव थामथि जि बड'लेण्ड सोमावसारनाय आरो बे सोमावसारनाय, हाथियार सोमावसारनाय, गनतान्त्रिक आरो अस्त्रनि जि आन्दलननि गेजेरजों जि गोरोबथा, बे बयनिबो थाखाय बरायजाथाव आरो गनायजाथाव, दिनै बयजोंबो बाख्नाय जादों। दा सनितपुर बे जिल्लायाव फैनानै दुलाराय बर' फरायसा आफादनि सासे बिबानगिरि हिसाबै आङो बे सुक्तिनि गेजेरजों सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानि रायजो राजाफोरनि जि गांनाय उखैनाय, राजनैतिक जि अधिकार, बिथांमोनाबो थांनाय 30-35 बोसोराव हाथियार सोमावसारनाय बा गनतान्त्रिक सोमावसारनायाव जेब्लाबो जोंखौ मदद होबोदों, बाहागो लाबोदों। आरो बिथांमोननि दुखु खस्थ', गहपुराव बड'लेण्ड सोमावसारनायाव खेबसेयैनो 534 मुंख्लं जादों आरो सनितपुर जिल्ला, बिश्वनाथ जिल्लानि गोबां जायगायाव मुंख्लं जानो गोनां जादों। अस्त्रनि आन्दलननि गेजेरावबो जोङो पुलिस आर्मिजों गावथारजानो गोनां जादों, केस जादों आरो गनतान्त्रिक आन्दलनावबो दुखु खस्थ' मोनदों। दा बेखायनो जोंनि फार्स्ट एन्ड फरमस्ट एजेन्डाया नैबे सुक्तियाव दङमोन जे सनितपुर आरो बिश्वनाथ, बिटिएडिनि मोनब्रै जिल्लायाथ' जोंहा दंखायो, सनितपुर आरो बिश्वनाथ आप टु जोङो सिमुलगुरिसिम बे सिमाखौ बारायनानै जोङो इयुननि थाखाय, जौगानायनि थाखाय, बर'फोरनि खौसेथिनि थाखाय जोङो खौसेयै जौगानानै सान्थियै रायजो जालांनो हायो। आरो बे मोन्थोरजोंनो जोङो सनितपुर आरो बिश्वनाथखौ माने प्रायरिटि एजेन्डायाव जोङो लानानै भारत सरकारजों सावरायदों। भारत सरकारनो जोङो जुक्ति आरो आर्गुमेन्टखौ जों होदों। नाथाय बे सावरायबाय थानायनि गेजेराव भारत सरकारा मोनसे समाव बे हाबाफारिखौ खेबसेनो मावनो होननानै बिथांमोना जोंनो खोथाबो होदोंमोन, रायलायनायबो जादोंमोन। नाथाय सम आरो थासारिनि गेजेराव राजा लामा, रेल लामानि सोमावसारनाय, हाथियारनि सोमावसारनाया जेरैबायदि गिलु बालु जायो बा जेरैबायदि जुजिनांगौ जायो, बेबायदिनो टेबोलनि जि दावहा, टेबोलाव जुक्ति तर्क डिबेटआबो बेसेबांबा गिलु बालु आरो बेखौ खोब स्ट्रं मोनसे आर्गुमेन्टनि गेजेरजों जोङो प्लेस खालामनो गोनां जायो। आरो बे जुक्ति तर्कआव दुलाराय बर' फरायसा आफाद एनडिएफबिआ देरहादों। नाथाय बिथांमोना माखासे कन्डिसननि गेजेरजों, माखासे थासारि, हारियारि दाङाबाजि जागोन, बेबायदि मोनसे थासारिखौ नायनानै, माखासे राजखान्थियारि दैदेनगिरिफ्रा बादा होनायखौ नायनानै मोनसे टेकनिकेल आरो स्ट्रेटेजिक पलिसिनि गेजेरजों गामि बिटिएडिनिफ्राय दानख'नाय आरो सिमा बारायनानै गामि दाजाबनाय सनितपुर बिश्वनाथनि बे बाथ्राखौ बिथांमोना मोनसे कमिसननि मोनसे पलिसिनि गेजेरजों बिथांमोना दिनै सोसननायनि थाखाय जोंनो बे दफायाव लिरनानै होदों। आरो 6 दाननि गेजेराव कमिसना दाजानानै बेनि गेजेरजों खामानि मावगोन। दा बेयाव दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय मोनसे गिदिर बिबान थागोन। बे बिबानानो जाबाय जेला कमिसना दाजागोन, दुलाराय बर' फरायसा आफादाबो बिनि मेम्बार अर्गेनाइजेसन जागोन, जोंनिफ्राय बिबानगिरि थागोन आरो जाय चेयारमेन आरो मेम्बारफोर जागोन, बेजों लोगोसे जोङो सुनितपुर आरो बिश्वनाथनि जेसेबां बर' गामि दङ, नोङो साहा थानाय, खोलाहा थानाय, गेजेराव थानाय गासैबो गामियाव बे कमिसनखौ जोङो लांगोन आरो बे कमिसनखौ जोङो बै गामियाव बेरायहैनो थाखाय जोङो जेब्लाबो नारसिनगोन। नारसिननायनि गेजेरजों मोनफ्रोमबो गामिया जाहाथे थालाङा जासे बिटिआर बे रिजनाव, बे मोनसे ओनसोलाव जाहाथे हाबो। खारन बिनि एरिया डिमार्केसन होनाय गैया, बे डिमार्केसनखौ बे कमिसनासो खालायगोन। दा बेखायनो सुनितपुर आरो बिश्वनाथनि रायजो राजानो मोनसे आत्मबिसास, मोनसे बिसास आङो लानो थाखाय आं खावलायगोन जे जेला बे कमिसना दाजागोन, कमिसननि दैदेनगिरिफ्रा, मेम्बारफ्रा जेराव दावबायफैगोन, जाहाथे बयबो गोसो गुदुङै बयबो जाहाथे आवगायबोगोन आरो बयबो नारसिनगोन, गावबा गावनि जि ग्रिभेन्सेस दङ बेखौ नारसिनगोन। दुलाराय बर' फरायसा आफादाथ' खामानि मावखागोनखा, खिन्थु रायजोनिफ्रायबो जि मदद, बे मददखौ जोङो लुबैगोन। दा बेखायनो दिनै गोबां बाथ्रा बांसावदों, प्रपागान्दा सोलिदों, रिउमार सोलिदों, गोबां सुबुं बेक्ति जायफोर पार्सनेल इन्ट्रेस्ट, पलिटिकेलि मटिभेटेड सुबुंफोरा दुलाराय बर' फरायसा आफादखौ मुं सुदों। मालाबा प्रमद बर'नि उल्थायै सोरबा माने सेल्फ इन्ट्रेस्ट, गावनि थाखायल' थांना थाग्रा मानसिफ्रा मुं सुदों, एनडिएफबिखौ मुं सुदों। दा बे मुं सुग्रा मानसिफ्रा जाहाथे बे मुं सुनायनिफ्राय जानगाराव थायो। खारन रियेल खामानिखौ, गुबै खामानिखौ मावदों होनना बुङोब्ला एनडिएफबिनि मोनब्रै हान्जा आरो दुलाराय बर' फरायसा आफाद, जायफोरा सिगनेटरि अर्गेनाइजेसन, बिथांमोननियाव गिलिर बिबान दङ। आरो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा माहारिनि आफाद हिसाबै, सात्र संगठन हिसाबै जोंनियावबो बिबाना दङ। बिबानखौ रावबो गारनानै खाराखै, सिगनेटरिफ्राबो गारना खाराखै, एनडिएफबियाबो, एबसुआबो गारना खाराखै। आरो बे मोनसे प्रसेस, दा प्रसेसा जास्लाबैयावनो, प्रसेसा आवगायैयावनो नोङो जुदि सोरखौबा रायोबा, सोरनिबा मुं सायाव मुं सुयोबा, सोरखौबा जुदि नोङो रिउमार, प्रपागान्दा बदनाम खालायोबा, नोङो प्रसेसखौ मावनो होगोन ना प्रसेसखौ नों बादा होगोन? दा बेखायनो दैदेनगिरिफोरखौ मोनसे पिसफुल थासारियाव, मोनसे कनजिनियेल एटमस्फियाराव खामानि मावनो थाखाय बिबान होनांगौ आरो बिनि गेजेरजों रायजो राजाया जेब्लाबो मदद होलांनांगोन। दा बेखायनो खुनु बाथ्राखौनो बेले बेजे सानालासे, खुनु बाथ्राखौनो गोनो गोथो सानालासे फैबाय थानाय समखौ जों नेनांगौ। आरो बे जे सम, बे जोंनि देरहानायनि सम जागोन। जों बयबो जयैनो रायजो जागोन आरो बयबो खौसेथियैनो सान्थिपुर्नभाबै जौगानायनि थाखाय जोङो खामानि मावगोन। आरो बेनिखायनो सनितपुर आरो बिश्वनाथनि रायजो राजा, दैदेनगिरि, मावथि बिथांमोनखौ आङो फैबाय थानाय समाव गोसोखौ दाद लानानै खामानि मावलांनो आरो फैबाय थानाय समाव जोङो गावखौनो बांसिनै बोरै मुखुब खालामनानै खामानि मावनो हायो, बिनि सायाव नोजोर होनो थाखाय आं खावलायबाय।